मा जाबायदों हेल'वन होमब्लासो खुलुमनो नागिरदा गोदान बोसोरनि जोङो दा नै मा खालामदों जों निउस बानायगासिनो दङ माबोरै खबरफोरा खिसोम निउस माने लाइफ आरो बेनि लाइफआव मा जाना दङ बर्थमान मा दङ मा गैया सोर बोरै बोरै एगार'खौ बैसागो बोथोरखौ सोङामोन बोथोरखौ बैसागो बोथोरखौ बोरै बरायना हगारहरखो दिनै मा जाखो मा लांखो नैबे 7 दिननि 7 बिहुआव नोंथांमोना मा जाखो मा लांखो जेबो उदिस मोनासै नामा जोंथ' मोनगासिनो दङ बबे जायगायाव मा जादों मा लोंदों जौ सेरेबथ' गैया जोंनियाव जों दिनै थारिखआव बोसोरफ्रोमबो जौ सेरेब लोंदोंमोन लाल बियार लोंदोंमोन नाथाय देग्लाय बोसोराव गारमाया रानबाय जोंनिया बेदरखौ मोनजाबाय बेदर भाजाखौ जों थफ्ला बोनै लाबोबाय न'खराव खरसो लोंफैबाय जों ओमफ्राय एसे दुखु मोननायसै रायजोफोर मा बेदर दंमोन दिनै अमा दङ मानै आरो लकेल दाउ दङ लकेल दाउ जाग्राया 10 जन दङ बाखि बे आसि थोंब्रै जानायानोसै बिदिब्लाथाय जानाय बायदिखौनो मोनासै बोनदेर लाबोदों न'सिम बोननानै थफ्लाखौ मोनदो लाना खारबोदों जानाय इखिनिखौ लाबोबाय आरो आधा जाबाय आधा लाबोबाय दा नोंथां मा जादों नोंथां माबायदि देखायनांसिगोन जोंनो मा जाखो मा लोंखो जोंथ' जेबो बुजियासै दा नोंथां मा बुंनो हासिगोन जोंनिखौ जों फोजोबबाय एसेयावनो बावफोर फोजोबो आरो फोजोबनाय बादियानो जाहैबाय दायो मानो होनब्ला जोङो गारमाया राननानै दोङो बैसागो बोथोराव गारमाया सिनांगौमोन जौ बिदि मोननांगौमोन इसिं खनानिफोरखौ नसनो गोदैजों सारदो नाथाय नै दिनै थारिखआव मोनासै जोङो सानदोंमोन मोनगोन होननानै जेबो गैया आरो बे बेदर भाजाखौ मोनना लाबोबाय जों एसे थफ्लादो सोरबा टिफिन लांदो सोरबा आइजें बेदर लाबोग्रा एसे जौ सेरेबखौ मोननायमोनब्ला एसे गोजोननाय मोनगौमोन थाजिम जागौमोन बेदरखौ रानबाय मानसिफोरनि हिसाब खालामनानै सोर थांदों सोर थाङा बेखौ बिसार खालामदों बेखौ आं मानिदों नाथाय एसेबो जोङो लोङै जायै रंजानो मोनासै आरो होननायबो गैया जाहैबाय आरो इसोर जोब्बाय फोजोबबाय गोजोन्थों ओमफ्राय रायज्लायनोसै मुरुद मुवा फैसाया मा बेसां राना मोनगोन सेरेब गंबा हरबाय दाउ मासे हरबाय मा हरबाय थाव फिथा हरबाय बुरजा बुरजा लांबाय